ना नर्मेलि जोङो बिए बिकम बिएससि खालामो बा एमए एमएससि एमकम खालायो माने टिचिं जबनि थाखाय बा नोङो आदार नोङो प्रफेशनेल इन्जिनियारिं मेडिकेल खालामनाया बे मोनसे आलादा मेटार दा जिहेतु टेटनि बेलायाव टेटआ जाबाय एलिमेन्टारि सेकेन्डारि बा जेरै हायाराव माने नेटनि माने बेबस्था दङ नर्मेल बा फर्मेल एजुकेशनखौ कमप्लिट खालामनायनि उनाव स्पेशल नोङो टिचार जबनि थाखाय नोंनो डिएलएड बा बिएड नांगोन बा टेट नोङो क्वालिफाइ जानांगोन आरो बिनि उनाव गोबां मानसियानो क्वालिफाइ जागोन खारन गोबां केन्डिडेटआ बेयाव एप्लाइ खालायो सिलेक्शन जायो खिन्थु जेब्ला फाइनेलि नोङो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामो जायफोरनि मेरिटआव मार्क्सआ बारा मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव बा ग्रेजुवेसनाव आरो टेटनि मार्क्स बा नोङो बिएड आरो डिएलएडनि मार्क्स बेयाव कम्बाइन खालामनानै टेलि खालामनाय जायो बेयाव खुनु बेबायदि स्पेशेल इन्टारभिउ बा माने माबा थाया दा बेखायनो बेयाव जायफोरा मेरिटआव फैगोन बिसोर मोनगोन आरो बेखायनो बुंदों मा जे गासैबो टेट क्वालिफाइडआनो माने एखे समावनो बिसोरो रिक्रुटमेन्ट मोनजोबाबो जानो हानाय जायफोर माने क्वालिटियाव आरो जायफोर मेरिटआव फैगोन बिथांमोना माने मोनग्रोगोन आरो माखासेया माने बिनि सम नांनोबो हानाय दा बेखायनो बिथाङा हयथ' बेबायदि सानदों बिथाङा बबे अबजेक्टिभआव बुंदों बिथाङासो बुंनो हागोन खिन्थु जोंनि बाथ्राया जाहैबाय जे साफ्रोमबो टेट क्वालिफाइड केन्डिडेटआ सम आरो परिबेसाव रिक्रुटमेन्ट प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोना एंगेज जानांगौ जाहाथे बिथांमोना बेटार सार्भिस ससाइटिनि आरो इडुकेसनाव होनो हायो गोजोन्थों।